हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो गासैनिसिमबो बोथोर गोदाननि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय जासिहरबाय। लोगोफोर, जोंना दिनै गामियाव खेराइ फुजा दङ आरो ना, बेयावनो आं दा थांनो ओंखारदों। इसोरनियाव एसेमान बोर लाहैनोसै आरो लोगोसे नोंथांमोननोबो एसेमान शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै नायलांबानो जाबाय। अब्ला आंजों लोगोसे दिनै भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थुदो बिदिब्ला लोगोफोर, आंजों लोगोसे। हेल' लोगोफोर, फाइनालि आं नै जोंनि रायजोनि बाथौ सिबिसालि मोनफैबाय आरोना। माबोरै बानायदों नै लोगोफोर, नायलांबाय था। नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थानो नाजागोन आङो। आइ लाभ बाथौ। लोगोफोर, नैबेयाव आइ लाभ बाथौ होननानै लिरना होदों आरोना, मानोना जों बाथौ सिबियो नालाय, बेखायनो जों बाथौखौ मोजां मोनो आरोना, जों बाथौ आरो सिबियारि। नैबेयाव आरो लोगोफोर, जोंना माने फुजायाव बावथाय बावनो थाखाय जय जगार खालामगासिनो दं आरोना। माने थालिर, नारेंखल, बायदि बायदि, बुट, खुसेर बायदिफोरखौ, माने फिथाइ सामथाइफोरखौ इयाव माने जगार खालामगासिनो दङ। आरो खायसे आरो नै बेयाव आफा इसोर बोराइ बाथौनि थानसालिखौ माने लिरगासिनो दं आरोना। नै जोंना दिउरि बिथांमोना माने साफा खालामगासिनो दङ। फाइनालि लोगोफोर, जाथ'वाखै आरोना, एसेमान गोबाव नांबावगोनानो। फाइनालि लोगोफोर, जोंना आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय हाबाफारिया थारैनो जाबाय। नै दा जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बिबार बारसे लानानै, गोसो गोथार लानानै, आखाइ फारनै खबज'नानै आर'ज गाबगासिनो दङ। बोसोर गोदाननि मोजां हामलायनानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बोर मोनगोननि आसायाव दान्दिसे सम आर'ज गाबबाय। होनायाव थिनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव फिन खेबसेबाव निमाहा बिबावनाय थाबाय। लोगोफोर, जोंना बिबार बावनाय हाबाफारिया जोब्बाय आरोना। बेनिफ्राय नै दिउरि हान्जाया आर'ज मेथाइ रोजाबगासिनो दङ आरो माने जोंना बावथायबो होगासिनो दङ। लोगोफोर, दा बावथाया जोबनायसिम एसेमान थिखांनोसै, नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै दिनैनि भिडिअ माबायदि जायो। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां मोनगोन आरोना। फाइनालि लोगोफोर, आङो खुलुमखांबाय आरोना। ओमफ्राय नै फारसेथिं जोंहा बेजों आर'ज मेथाइ रोजाबगासिनो दङ। आं नोंथांमोननि सेराव ससे माने आर'ज मेथाइ रोजाबनायखौ देखायनो सानदों आरोना। अननानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर, आङो आर'ज मेथाइखौ माने बांद्राय गोलाव होआसै आरोना, मानोना नोंथांमोना नायनायाव एसेमान उसुबिदा मोननो हागौ। जिखि जादोला आरोना। लोगोफोर, आर'ज मेथाइया माबोरै जादों अननानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो आर'ज मेथाइखौ जुदि फुल नांगौबा आङो नेक्स्ट भिडिअआव एक्सट्रायै हगारना होगोन, मानोना बे माने भ्लगाव होदेरबा माने एसेमान गोलाव जायो। गोलाव जायोब्ला नायनायाव एसे उसुबिदा मोनो। बेखायनो आङो नेक्स्ट माने भिडिअआव फुलायै हगारगोन, आर'जखौ मोनसे बेलेग आलादायै हगारगोन आरोना। लोगोफोर, नोंथांमोना नायब्लानो जाबाय। आर'जखौ आं मोजां मोनदों आरोना, बेनिफ्राय नोंथांमोनासो माबायदि मोनदों बेखौ मिथिला। ओमफ्राय नै जोंना लोगोफोर, बावथाय होखांनानै नै साइडजोंहाय साहा लोंनाय सोलिगासिनो दं आरोना। लोगोफोर, माने जोंना बोसोरफ्रोमबो माने जाय जाय बावथाय लाबोयो एबा गामिसेयैनो माने जेबो जानाय लोंनाय खालामा आरोना, ओरैनो साहा मुरि होयो, साहा मुरिखौनो लोंनानै थायो आरोना गासिबो। दा नैबेजों गामिनि सानैसो सुबुंफोरा, माने गासिबो रायजोफोरा साहा लोंगासिनो दं आरोना। लोगोफोर, बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव एसेमान देखायबाय। फाइनालि लोगोफोर, जोंना फैयै फैयै नै जोबनायनि लामायाव फैबाय आरोना। जोंना आइ माइनावखौ इसिं खनायाव बरायना लांनाय हाबाफारिखौ आखायाव लाबाय। आफा इसोर बोराइ बाथौनि थानसालिनिफ्राय आइ माइनावखौ बरायनानै इसिं खनायाव दोनहैसिगोन आरोना लोगोफोर। बे आइ माइनावखौ बरायनाय हाबाफारिखौ नोंथांमोना नायदो, नोंथांमोननिजों गोरोबगोन ना गोरोबा। गोरोबखायो आरोना। जाय जाय बाथौ धोरोमारि सिबियारि बिथांमोनजों फ्रायानो गोरोबो लोगोफोर। मोसाग्राया थांगोन, मोसाग्राया थांगोन। अनसुलि आसु माइनाव आङो माइसालि माइनाव। गैलालै। जोंनि अनसुलि आसु माइनाव आङो माइसालि माइनाव। बांबोबाय रेजें गोसा बायदि गोसो लानानै थाबाय थादों जोंनि नखराव। माइनाव माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव गोसोनाला बायनायनि। आदसा लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबाय एसेब्लाबो। लोगोफोर, बिदिब्ला जोबनायाव गासैनिसिमबो बाय बाय, लाभ इउ अल। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि गासैनिसिमबो खावलायनाय आरोना, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। मोजां मोनदोंब्लासो दै, गाज्रि मोनदोंबा आरो माथो बुंबावनो आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। Bye bye, love you all, thank you so much.